लामसागु जतनानो तिनि नायनो लैफियोनाय प्राइवेट जॉब निरक खायन इंटरेस्ट दं हांखे निरक खायमानाय तिनि हिंखे नोटिफिकेशन कायसानो सफायो हिंखे निरक खायन इंटरेस्ट दं हांखे निरक खायमानाय देलिनो आनि चैनल बाबो गोरोंगै तंलायदि अमायखे चैनल बाय गोरोंगै दं हांखे निरक देलिनो अपडेट मावै जे गथ'फोर हांखे निरक खायगानि इंटरेस्ट दं हांखे खायमानाय हिंखे निरक आनि चैनल बायबो जेफ्रो गोरोंगै तंलायदि बायदि ताक नायनो लेनाय नाइटिंगेल हेल्थ केयर को और जगहनि रिसेप्शनिस्ट फीमेल कैंडिडेट नो नाजांनाय एक्सपीरियंस इन कंप्यूटर पहायके नांनाय एक्सपीरियंस इनके कंप्यूटर नांनाय इनके हेल्थ डिपार्टमेंट निको नाजांनाय क्वालिफिकेशन मिनिमम 12 पास नर्स जीएनएम बीएससी नर्सिंग एएनएम कॉन्टैक्ट नंबर 8132996132 और जगह को कॉन्टैक्ट है निरो सरकारी डिपार्टमेंट हेल्थ डिपार्टमेंट खायमाने क्वालिफिकेशन 12 पास इनके निरो एप्लाई खायमाने नर्स नि बागै पोस्ट इनके नर्स दंनाय जीएनएम बीएससी नर्सिंग ते एएनएम बाय कोर्स खायजक दं हांके निरो और कॉन्टैक्ट नंबर कॉन्टैक्ट खायगै निरो एप्लाई खायमानाय हायके निरो सामांगमानाय इनके आसु जाते फ्रेंड्स निरोनि फ्रेंड्स नाबो शेयर खायलायदि जे जीएनएम एएनएम बीएससी नर्सिंग बाय कोर्स खायजक हांके निरो खायमानाय हायनि बागै निरोनि फ्रेंड्स नाबो शेयर खायगिरलायदि ते ब्रावबो खायमानातै बायदि इनके आसु जाते मताक्सिनाय जतननो हामबाय।